हादोरनि इन्टारनेल सिकिउरिटिनि बिबाना हम मिनिस्टारनि आखायाव थायो। जों बे भिडिअ'आव हम मिनिस्टारनि रल्स आरो रेसपन्सिबिलिटि, अर्गेनाइजेसन स्ट्राक्चार आरो डिपार्टमेन्टनि सोमोन्दै सावरायगोन। बरायनाय थाबाय नलेज बड' चेनेलाव। जों बयबो मिथिगौ जोंनि हादराव गुबुन गुबुन खामानिनि थाखाय गुबुन गुबुन थाखोनि मन्थ्रि थायो। बेफोरनि गेजेराव मोनसे जोबोर गोनांथार मन्थ्रि बिबाना मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्स, जाय हादोरनि इन्टारनेल सिकिउरिटिजों सोमोन्दो थानाय गासै जाथायफोरखौ नायो आरो कन्ट्रल खालामना लाखियो। इन्टारनेल सिकिउरिटिजों लोगोसे ल' एन्ड अर्डार आरो हादोरनि सिङाव गोजोनखौ मेनटेन खालामना लाखिनाय। हादोरनि इमारजेन्सि सिटुएसन जेरैबादि नेचारेल डिजास्टार समाव सुबुंफोरखौ रेस्किउ खालामनाय आरो हादोरनि इनएक्टिभ बर्डाराव रैखाथि होनाय आरो मिरु आरो रायजोनि गेजेराव जानाय इसुफोरखौ सुस्रांनाय आरो मिरु खुंथाय रायजोनि एडमिनिस्ट्रेशनफोरखौ नायनायाबो बे मन्थ्रिनिनो बिबान। दायो नायदिनि अर्गेनाइजेसन स्ट्राक्चारखौ। हादोरनि उदांस्रि 1947 मायथाइनि उनाव मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्सखौ दानाय जादोंमोन, जायनि पलिटिकेल हेडआ सासे केबिनेट मिनिस्टारा जायो, जायखौ जों नखर मन्थ्रि एबा हम मिनिस्टार बुङो। आथिखालनि हम मिनिस्टारा मानगोनां अमित शाहआ आरो बिनि एडमिनिस्ट्रेटिभ हेडआ जायो सासे IAS अफिसार, जायखौ जों हम सेक्रेटारि होन्नाबो बुङो। गासै मिनिस्ट्रिनि बायदिनो मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्सनि गासै गिदिर गिदिर फेस्लानि जोबथा फेस्ला खालामग्रा एबा फेस्लाखौ गनायथि होग्राया गाहाय मन्थ्रियानो जायो आरो फेस्लानि सायाव केबिनेटआ डिसिजन लायो आरो आद्रा थानाय गासै फेस्लाखौ हम मिनिस्टारानो लायो आरो बिथांखौ हेफाजाब खालामो मिनिस्ट्रि अफ स्टेटआ, जाय दासान्दि जोंनि हादराव मोननै दङ। बेनि उनाव मिनिस्ट्रिनि मोनसे अर्गेनाइजेसना जाबाय सेन्ट्रेल पुलिस अर्गेनाइजेसन। बिनिनो माखासेया जाबाय IB इन्टेलिजेन्स बिउर', BPRD बिउर' अफ पुलिस रिसार्च एन्ड डेभेलपमेन्ट, NCRB नेशनेल क्राइम एन्ड रेकर्डस बिउर', NIA नेशनेल इन्टेलिजेन्स एजेन्सि, NDRF नेशनेल डिजास्टार रेसपन्स फर्स आरो बायदि। आरो बेनि उनाव दं सेन्ट्रेल पुलिस फर्स। बेफोर जाबाय NSG नेशनेल सिकिउरिटि गार्ड, BSF बर्डार सिकिउरिटि फर्स, ITBP इन्ड' टिबेटान बर्डार पुलिस, SSB सशस्त्र सीमा बल, CISF सेन्ट्रेल इन्डास्ट्रियेल सिकिउरिटि फोर्स, CRPF सेन्ट्रेल रिजार्भ पुलिस फोर्स। बेफोर फोर्सखौ गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन खामानियाव बाहायनाय जायो। लोगोसे हादोरनि मोनसे बेसेनगोसा बिफान IIPS इन्डियान पुलिस सार्भिसआबो हम मिनिस्ट्रिनि सिङावनो खामानि मावो, जेराव सरदार वल्लभभाई पटेल नेशनेल पुलिस एकाडेमियाव ट्रेनिं, केडार मेनेजमेन्ट बेफोर गासैखौबो बे मिनिस्ट्रियानो नायो। बेनि अनगायैबो नर्थ इस्टार्न पुलिस एकाडेमि, जाय शिलंआव दं, बेबो बे मिनिस्ट्रिनि सिङावनो खामानि मावो। बेफोर अर्गेनाइजेसन आरो फोर्सनि हेफाजाबावनो हम मिनिस्टारा जोंनि हादोरनि इन्टारनेल सिकिउरिटिखौ रैखाथि खालामना लाखियो। बेफोर गोबां खामानिनि थाखायनो हम मिनिस्टारखौ गासै मोन 6 डिपार्टमेन्टआव बाहागो राननाय जादों। बेफोर जाबाय डिपार्टमेन्ट अफ बर्डार मेनेजमेन्ट, डिपार्टमेन्ट अफ हम, डिपार्टमेन्ट अफ इन्टारनेल सिकिउरिटि, डिपार्टमेन्ट अफ जम्मु काश्मीर एन्ड लादाख एफेयार्स, डिपार्टमेन्ट अफ अफिसियेल लेंगुवेज, डिपार्टमेन्ट अफ स्टेट्स। दानिया बेफोर मोनफ्रोमबोनि सोमोन्दै जों मोनसे मोनसे सावरायगोन। डिपार्टमेन्ट अफ बर्डार मेनेजमेन्ट। बे डिपार्टमेन्टनि खामानिया जाबाय हादोरनि गोबां बर्डार कस्टेल बर्डारखौ लाफानानै पाकिस्तान आरो चीननि एक्टिभ बर्डारखौ गारनानै आद्रा थानाय गासै सिमाखौ मेनेज खालामनाय, जेरैबादि बर्डाराव सिकिउरिटि होनाय आरो बर्डार ओनसोलाव इनफ्रास्ट्राक्चार बानायनाय। नैथियाव दङ डिपार्टमेन्ट अफ हम। बे डिपार्टमेन्टआ हादोरनि गिदिर गिदिर थाखोनि मावख'गिरिफोरखौ थिसननायनि फोसावलाय होयो, जेरैबादि हादोरगिरि, लेङाइ हादोरगिरिफोरनि थिसननायनि फोसावलाय होनाय, लोगोसे गाहाय मन्थ्रि, गुबुन मन्थ्रि आरो गभर्नरफोरनि थिसननाय आरो मासि एंगारनायजों सोमोन्दो थानायखौबो फोसावो। आरो बे डिपार्टमेन्टनि खामानिया हादोराव थैनाय आरो जोनोमनि रेजिस्टार खालामनाय, हादोरनि सुबुं अनजिमाखौ जेनेरेट खालामनाय एबा सेन्सास खालामनाय। थामथियाव दङ डिपार्टमेन्ट अफ इन्टारनेल सिकिउरिटि। बे डिपार्टमेन्टनि खामानिया जाबाय हादोरनि IPS इन्डियान पुलिस सार्भिस, सेन्ट्रेल पुलिस अर्गेनाइजेसन, सेन्ट्रेल पुलिस फोर्स, जाय इन्टारनेल सिकिउरिटिजों सोमोन्दो गोनां गासै इसुजों डिल खालामनाय आरो हादोराव ल' एन्ड अर्डारखौ मेनटेन खालामना लाखिनाय। बे डिपार्टमेन्टनि रेसपन्सिबिलिटिया बे अर्गेनाइजेसन आरो फोर्सनि मददजों उदखारि हान्जा, नक्सलिजम, टेरर फाइनेन्सिं आरो गुबुन हादोरारि हाबफैनायफोरखौ होबथानाय। आरो बे डिपार्टमेन्टनि खामानिया हादोराव भिसा होनाय आरो इमिग्रेसन, सिकिउरिटि क्लियारेन्स होनाय बायदि खामानिफोरखौबो मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्सनि बे डिपार्टमेन्टआनो नायो।
बेनि उनाव दं जम्मु काश्मीर आरो लादाख एफायार। बे डिपार्टमेन्टनि खामानिया गोदानै दाजानाय मोननै इउनियन टेरिटरि एबा मिरुनि रायजो जम्मु काश्मीर आरो लादाखनि एडमिनिस्ट्रेशनजों सोमोन्दो थानाय गासै मेटारखौ नायनायजों लोगोसे काउन्टार टेररिज्मखौबो मदद होयो। बिसोरनि खामानिया जाबाय जम्मु आरो काश्मीराव भारत आरो पाकिस्ताननि LOC लाइन अफ कन्ट्रलाव मेनेज खालामनो थाखाय डिफेन्स मिनिस्ट्रिजों कोअर्डिनेट खालामनाय। बेनि उनाव दं डिपार्टमेन्ट अफ अफिसियेल लेंगुवेज। बे डिपार्टमेन्टनि खामानिया भारतनि संबिजिराव थानाय अफिसियेल लेंगुवेज एबा अफिसियेल रावफोरखौ आरो अफिसियेल लेंगुवेज एक्ट 1963 खौ हादोरनाङै इमप्लिमेन्ट खालामनायखौ नायनाय। बेनि उनाव दं डिपार्टमेन्ट अफ स्टेट्स। बे डिपार्टमेन्टनि खामानिया सेन्टार टु स्टेट आरो इन्टार स्टेटनि इसुजों डिल खालामनाय जाहाथे गासैजोंबो मोजां सोमोन्दो थालायो। बिनि अनगायैबो इउनियन टेरिटरिनि एडमिनिस्ट्रेशन, हिउमेन राइट्स, प्रिजन रिफर्मस, पुलिस रिफर्मजों सोमोन्दो थानाय खामानिफोरखौ नायनाय। बेफोर मोनद' डिपार्टमेन्टआ इन्टारलिंक जानानै हम सेक्रेटारिनि सिङाव खामानि मावो, जाय हम मिनिस्टारनि सुपारभाइजनाव जायो। नाथाय डिपार्टमेन्ट अफ बर्डार मेनेजमेन्ट आरो इन्टारनेल सिकिउरिटिनि थाखाय आलादायै सेक्रेटारि थिसननाय जायो, जाय बे मोननै डिपार्टमेन्टनि खामानिखौ मेनेज खालामो। दिनैनि थाखाय बेखिनियानो लोगोफोर, गोजोन्थों।